गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ असमिया सावथुन मुलुगनि मोनसे समनि बयजोंबो अनसायजानाय फावखुंग्रि आरो बिजेपि दोलोनि बारग' एमएलए बिजेपि दैदेनगिरि आंगुरलता देखिया मैया दा काश्मीर फाइल सावथुन नायना मोदै बोहैदों। मख'नो गोनांदि थांनाय 1989-1990 मायथाइयाव काश्मीराव जानाय अयथासार मोगथां जाथायनि सावथुनखौ नायना आबेगिक जाना आंगुरलता देखानि मेगनाव मोदै बोहैनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बिथांखौ पुलिस अफिसारासो हमनानै गारिसिम लानानै थाङो। बेराफारसेथिं रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों सरकारि साख्रि मावग्राफ्रा दा काश्मीर फाइल सावथुनखौ नायनोबा सानसेनि खावसे सुथि मोनगोन होननाबो फोसावदों। गुवाहाटीनि गुरगावआव जालांनाय सासे हिन्जावसाखौ साबा लंपटफोरा जिनाहारि खालामनायनि उनाव दिनै सासे जिनाहारि खालामग्राखौ आसाम पुलिसा एनकाउन्टार खालामो। खौरांनि बायदिब्ला आसाम पुलिसा जिनाहारि खालामग्रा बिक्की आलीखौ मैया एरेस्ट खालामनो हादोंमोन। पुलिसजों हमजानाय उनाव बिक्की आलीया पुलिसनि बेंखननिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन। बेनि उनाव पुलिसा बिक्की आलीखौ फायरिं खालामो। बेवहायनो गुलि नांना बिक्की आलीया जिउ गोमायो। मख'नो गोनांदि आसाम पुलिसा गुबुन जिनाहारि खालामग्राफोरखौबो गोख्रों नागिरगासिनो दङ। नुनो मोन्दों रायजोआव जिनाहारि खालामग्राफोरखौ आसाम पुलिसा मोनसेनि उनाव मोनसे इनकाउन्टार खालामनायखौ। बारग'लांनाय हाग्रामा महिलारनि बिपिएफ खुंनाय बिटिसि सरकारा जाबायदि जौगानाय खामानि मावलांदों, भारतनि गेदेर गेदेर सोहोर जेरै दिल्ली, कलकाता, चेन्नाइ, सिलिगुरि, शिलं, बांगालर बायदियाव बडलेण्ड गेस्ट हाउस लुलांदों आरो बिटिसि हालामाव जौगाखां फसंथान जेरै बडलेण्ड इउनिभार्सिटि, सिआइटि, इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज बायदि बायदि लुलांबाय। बिनिसायबो दानि प्रमद बर'नि बिटिआर सरकारा साबसिन आरो जौगाखांसिन खामानि मावना रायजो राजाफोरखौ गोजोन होनो खावलायदों अल बिटिसि थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। बिथाङा बुंबावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मार्च दाननि उनावनो सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरआव हाबगोन होनना खोथा होदों। बेखौबो थाबैनो मावफुङोब्ला रोजा रोजा साबायखर थागोन होनना बुङो। गासिबो रादाय आरो खोथा होनायफ्रा फेलें जायोब्ला बै समा फैफिनोब्ला बर' हारिनि थासारिया मा जागोन होनना गोथौ गोसोयै सोंलु खालामदों बिथाङा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। राजखान्थिनि दुंहाव खौरां। इउपिपिएल दोलोनि गेजेराव दुंहाव थासारि। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा प्रमद बर', गोविन्द बसुमतारी मुर्दाबाद बिटिआर सरकार हाय हाय स्लगानजों दतमाखौ गोमसार होदों। खौरांनि बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि दतमा प्राइमारिनि गोदानै चेयारमेन सायख'नायाव बेले बेजे थासारि सोमजिदों। सिगांनि चेयारमेना माखासे जाहोननि थाखाय गावनि मासिखौ एंगारो। बिनि उनाव रायजो राजाफ्रा गोदानै चेयारमेन महरै लेङाइ चेयारमेन सोमखोर ब्रह्मखौ सायख'नो थिरां खालामो। नाथाय बिटिआरनि डेपुटि चिफ गोविन्द बसुमतारीया रायजो राजाफोरनि लुबैनायखौ नेवसिना एनडिएफबि जिउनां सोद्रोमा जे किशन बसुमतारीखौ चेयारमेन सायख'नायखौ लाना रायजो राजाफ्रा गोख्रों खुद्रिसारना सियार बुफाय बुसि खालामना प्रमद बर', गोविन्द बसुमतारीखौ गोख्रों हुसियार होयो। रायजो राजाफोरनि दाबिखौ जुदि गनायाब्ला मोननै प्राइमारि इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा थाबैनो दोलो नागारगोन होनना हुमखि होबावो। 2021-2022 बोसोरनि सेरेमनियेल इनसेन्टिभ केश एवार्ड प्रग्रामखौ बाथौपुरनि बाक्सा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्सआव बिटिसिनि स्पर्ट्स इउथ वेलफेयार बिफाना दिनै खुंफुंदों। मख'नाय हाबाफारियाव बिटिआरनि स्पर्ट्स इउथ वेलफेयार, कालचारेल एफेयार्स, प्रमोशन अफ इन्डिजिनास स्पर्ट्स एन्ड सेरिकालचार डिपार्टमेन्टनि एम दावबायसा बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। बिथांजों लोगोसे बिटिआरनि एम राकेश ब्रह्म आरो मुसलपुर जिल्ला कमिटि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि दिपेन चन्द्र बर', मइनुल आली, हेमन्त ब्रह्म बिथांमोनाबो आलासि महरै बाहागो लायो। जोबोद दुखुनि खौरां। रुस आरो इउक्रेन दावहाया दाबो सुग्लायाखै। रुसनि आर्मिफ्रा इउक्रेननि खार्किभ सोहोराव दिनै बम होना गासै सा 500 दायगैयै नोगोरारिफोरखौ फोजोबस्रांदों। मख'नो गोनांदि इउक्रेननि खार्किभ सोहोरा नैथि सुबुं थासिनाय गेदेर सोहोर, जाय सोहोरखौ रुसआ हामला खालामगासिनो दङ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गसाइगाव एसटि दाबिना गोख्रों धर्ना। गसाइगावआव आदिबासि जातीय महासभाया आदिबासि हारिनि जेंना जेंसि हानि जेंनाखौ सुस्रांनो आरो थाबैनो एसटि मासि होनांगौनि थाखाय खुद्रिसारना गोख्रों धर्ना होयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।